हेलौ रायजोफोर, नोंथांमोन लोगोफोर, आं दिनै नोंसिनि सेराव फैदों दोंसे बर' रमान्टिक खन्थाइ लानानै। नोंथांमोननि थाखाय आं दिनै फार्स्ट टाइम बर' दोंसे खन्थाइ आवरायगोन। बे खन्थाइनि मुङानो जाबाय मोजां मोनलायनायनि लैथो। मोनलायनायनि लैथो खन्थाइखौ नोंसोर थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। आं बिनि बागै बारा बुंनो सानलिया, नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय आंनि बर' दोंसे खन्थाइ आवरायनायखौ। नोंथांमोना जुदि आंनि खन्थाइ आवरायनायखौ मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो शेयार खालाम, कमेन्ट खालामनानै हो भिडिअआ माबायदि जादों। नोंथांमोना बिदिनो आंनो आवरायनो थाखाय थुलुंगा होलांबाय थाब्लानो जाबाय। खोनासंलांदो। मोजां मोनलायनायनि लैथो। मोजां मोनलायनाया मोनसे गोदै मेथाइ जाय बिखायाव दाव दाब थायो। मोनफ्रोम बिखानि बिखाजों बियो सिमांफोराव थायो। बे मोनसे गुरै गुसु बार जाय गोसोखौ सुग्लाय होयो। बियो खामनाय सान्दुङाव सायख्लुम जाय मोनफ्रोमबो सानायखौनो खम खालामो। मोजां मोननाया बै गिबि नोजोर जाय बिखाखौ खावना लायो। मोजां मोननाया बै गिबि नोजोर जाय बिखाखौ खावना लायो। मोनसे मिनिनायनि मोनसे इसारा जाय जिउआव थायो। बियो रायज्लायनो रोङै सोदोबफोरनि मोनसे गोरोबलायनाय। मोन्दांथिनि मोनसे मुलुग जेराव सोदोबफोरा गोनांथि गैया, खालि बिखायावल' सिमान लानो लुबैयो। माब्लाबा अखाफोरनि गुसु सोरां बायदि अखा हायो। माब्लाबा सान बायदि खामजोबो। मोनफ्रोम सोमोन्दोनि थाखाय लुबैयो। बेयो मोनफ्रोम आखाइखौ मेहेन्दिनि मोदोमनाय बायदि समायना खालामो। बियो दैज्लांनि गिबि अखा बायदि बिखाखौ सिदोब खालामो। मोजां मोनलायनायाव सिबिनाय थायो, जेबो लुबैनाय गैया। जयैनो थाबायनाय, बेनो थार लामा। जेबो सोंलु गैया, जेबो फिननाय गैया, खालि मोन्दांथिनिल' खुन्दुं। बियो मोनफ्रोम गोब्राबथिखौ गोरलै खालामो। बियो मोजां मोनलायनायनि सोमोनांथाव। माब्लाबा गावस्रालायनायनि अरानो देहा आरो जिउखौ सावो। आरो माब्लाबा बेनो खौसेथिनि गोदै अमृत जाय जिउनि थाखाय मिनिनाय लाबोयो। बियो राजानि थाखाय कृष्णनि मोजांखौनो मोननाय, मीरानि सिबिनाय, लैलानि पागलपन एबा सीतानि निष्ठा। मोजां मोननाया माब्लाबाबो धोरोमनि बिजाबफोरजों खाजानाय नङा। बियो गोथार दै बायदि बोहैयो। बियो साफ्रोम बिखानि राव, लैथो एबा दैयानो जा। बियो मोनसे बेसेन गोसा रहस्य जायखौ बयबो खाफाल गोनां नङा, जाय बे अननायखौ मोननो हायो, बिसोरनि जिउआ बोर गोनां जायो। गोजोन्थों। एसेनोसै आंनि खन्थाइया। नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार। अन्नानै प्लिज कमेन्ट खालाम।